Betu family for माबायदि दं नोंसोर welcome back to my channel जनालिन जों गासिखौबो बरायहरबाय तो दिनैसो बिराद गोबावनि उनाव हारसिं न'निफ्राय ओंखारदों आङो बिथिंजाय बास फैगासिनो जों बासजों थांगोन बरमासिमफ्राय मानो थांदों बेखौ आं उनाव खोन्थागोन बासाव थांगासिनो ओमफ्राय दा मोनफैबाय बरमा साहाबो बेसो बिसोर बाखि लोगोफोरा फैगासिनो ओमफ्राय आं बेहाय साहा लोंनो लुबैदों हारसिं जि आसुसु मोनदो बास दाबो सफैला नेगासिनो आङो बियो गावनि दखानाव दंनो ओमफ्राय बेसिम थांनोसै आं दा दा बङाइगाव 9:30 जों बरमायाव गारि गाखोबाय ओमफ्राय दा बङाइगावआव लोगो मोनसिगोन 4 बोसोर जाबाय दे बङाइगावथिंजाय थाङिया आरो बिराद गोजान गारिबो गाखोआखैमोन अनजालि मानो थांगासिनो बेखौथ' खोन्थाथ'ला दाहाय सरप्राइज आरो बहाबा कर्टफोराव थांनो मा होनो मन्दिरफोरावबो थांनो हानाय गिदिर मन्दिर महामाया दाहायसो मिथिसिगोन सासपेन्सआव दोनबाय जोंहा दा ओमफ्राय नै सासे बारायदेरबाय ओमफ्राय ना मा बे केमेरा लायालासिनो गावखौ हाबनांगौआ फैयै बरमा लायनो बङाइगाव मोनफैबाय बङाइगावआव दसे ओंखारबाय बेहाय बिबार लायोनो उनावहाय बेहाय बिबार लाहैग्रोनोसै सेन्देलाव बा बेमोनदे बिथिंजाय फैयैया हेदो गग्रा गैया नो आब' गग्रा गैया बै मोनसेयावसो मोनगोन ना मागोनथाय जेबो नङा जिखौ लांनो फैदों बिबार बे बिबारानो गैया ओमफ्राय दा जों लुद्रुगि मानसिफोरनि थाखाय जायाबा लोङाबाथ' खामानिया आवगायखाया बेनिखायनो दा बेहाय लोंलांलायनोसै बेनिखायनोथ' हाइजें बायदि बिथिं बारायलाय बिथिं बारायलाय बारायजोबगासिनो नै बाबुनि रुमा जि मालाय गोजौआवलायबावसो दावखोलांबावलायनांगौ सिङाव हाबग्रोनोसै बे जाहैबाय आब' सनाया बेहाय फैनायनि खारना बेनो जाहैबाय आब' सनाया दिनै बान्दरिनिफ्राय सुन्दरी जानो फैदों बेहाय कल्पनास मेकअप स्टुडिअ'आवहाय माने आब' मानसिफोरा दाख्लैनिफ्राय कमेन्ट्स हरदों सोरबा जे हाबा जाफिनजानो लुबैदों थ' दिनै आङो हाबा जाफिनसिगोन दिनै खैना गोदान जाफिनसिगोन आङो थ' नायलांबाय थादों माबायदि आब' सनाया बान्दरिनिफ्राय सुन्दरी जायो ओमफ्राय आब' सनाना जेबो गैया दे गुस्टि माने गावजोब्बायनो ओमफ्राय उनावहाय मुसुगुराबोथ' दाग्लाम जाबायना ओमफ्राय दा इखौ एसे माबा बानायनो नागिरदों फिसा बानायनो नागिरदों माने हौवाफोरनि दारि बायदिसो जासबाय आरोना दा आब' सनाया एसे मुसुगुरखौ माबा खालामनि फुनि फिसा खालामनि ओमफ्राय आब' खालामगोन नै बिथाङा जिरायनांसिगौनो दा आब' सनाखौ नायलांबाय थादो दा माबायदि जायो बान्दरिनिफ्राय बोरै सुन्दरी जायो ओमफ्राय आब' सनानि हाबाखौ जानो बयबो फैदे आंनि हाबाखौ जानो ओमफ्राय हौवा गोदानखौ दाहायसो देखायगोन रिसेपसना बारा गोबाव थाया थ' दिनै आब' सनानि फाइनालि हाबा मानसिफोरा बुंबाय थादोंना हाबा जाफिनदो होननानै हाबा जाफिनसै दिनै नङा होमबा बेसे हारसिं थाबाय थानो अनजालि मा खानायखौ मानो दांखो मुसुगुर
खालामनाया खानायखौ बानायग्रोनानै इखौ दा कारेन्ट थांलाबायबाथाय माबा नांगोन बिराद गरमलै माबाखौलाय गासिबो बानायजोबो बानायजोबा सिगांनि आरो नै सानैखिनिखौल' सिगांनि माने बादि इखौ मानो नांगौ इखौ होलावनो बाला संबायानो गैया इनि फिसाजोआ जानानै थांबायानो सानैया मेगिया जानानै थांबाय न' मेगिया दावलाय गैला नोंना दङ माबा आंनि इन्टार बन्द खालामदो माबा बे थाला फिसा सानना मारदाय दाखालि एसे बानायसो रानदों होनदो Abo Sonaya दा दसे उनाव नुगोन दे दा देखायथ'ला आङो एसे नेथ'नांसिगोन आब' सनानि सारप्राइज लुकखौ नायनोबा दा दसे उनाव नागिन जाबाय आरो नागिन ओरैबायदि खस्थ' लागायबाय लेन्सखौ बाप जोब्बाय दा जोंना मेकआपआ ओमफ्राय दा बिथिंजाय मोनसे ब्राइटनि जागासिनो ओमफ्राय आङो आंनि फेसखौ हाय देखायनोसै दाना तो दा फेस रिवील आबोखौ माबायदि नुदों आब' सनाखौ आब' सनानि फाइनाल लुक तारमाने फट'शुटनि थाखाय अनजालिया लेंहरदोंमोन आंखौ बेनिखायनो माबा जाखांबाय मेकआपआ जाखांबाय दा जों थांसिगोन फट'शुट खालामनो लकेशनाव मोनसे ब्राइड दंबावो बे एसामिस ब्राइड जागोन ओमफ्राय दा आंनि बे बर' ब्राइडआ जाखांबाय ओमफ्राय माबायदि नुदों आब' सनाखौ खोन्थानाय 4 इयार्सनि उनावहाय मेकआप खालामफिनदों एकदमबारे मेगनफोरखौ बिराद आनकमफर्टेबल मोनजोबदों आरो एकदमबारे बिराद रोजा रोजा मानोबा गावखौनो गाव बे जाहैबाय माबायदि नुदों आंखौ कमेन्ट्स खालामनो खिथा दा बे फैफिनबाय ओमफ्राय बे सारि गानहोनो जगार लागासिनो ओमफ्राय जोंहा दुस्ट' बेबो सासे आलाय सिलाय मा नायलाय मा नांगौ आयु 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 हिन्जावफोरनो मेकआप खालामनो फैखागोनसो मेंगुलाय लांबाय आंहा खर' साजोब्बाय आङो ओमफ्राय मानि मेगन होनोथाय बेखौ मार्बल मेगन लानानै ओरैबायदि गाबहां खुवां माने जायाखैमोनानो मायो जाबाय आंना जेनथेन खै घन्टा लाखो अनजालि आंनाव इयो 2 घन्टा लकेशनाव मोनफैबाय जों थांगासिनो लकेशनाव फट'शुट खालामनो बिदिनो बेयो सिलाराय उजिर ना माथो जाखो बेलाय ना लासित बरफुकन lay hello no hi hello मोनसे सामिस ब्राइड जों जोब्बाय एकदमबारे ओमफ्राय आंना मोनसे जाखांबाय ओमफ्राय दा बे सोरनिखौ लाथ'गासिनो आरो दाना लाइट जोंनाय लोगो लोगोनो ओरैबायदि
जालायबाय आउटडोर शुटिंआ शुटआ हर जालायबाय जोंना नानिनि खालामगासिनो दा आरोबाव थांफिननोसै दा एबार इनडोर शुट ओंखारलांसै बेनिफ्राय जि खर' जाबाय आंना एकदमबारे आइलेस लानाय आइलेन्स लानाय बापरे एक्ट्रेसफोरा जे माबायदि लायो मिथिला जोंनि टाइमावथ' सिगां बिदि गैयामोन ना कन्टेक्ट लेन्स लानाया आंना सिगाङावहाय बे आइलेसखौ लाबा एसे प्रब्लेम जाखायोमोन मेगना बिराद नायनो हायामोन आङो बांसिनानो लाखायामोन आङो आइलेसखौहाय गानफोरनिबाथाय लानाय जायोमोन आरो जि खस्थ' मोनखायोमोन आं सिगाङावहायबो ओमफ्राय दाबो नै नायलाय ओमफ्राय मेगननि थाखायनो खर'आ साहैबाय आंना आंजों आरो बिदि शुट टुट जानाय नंला दे जिबनाव बिराद खस्थ'थार मोनो बापरे आरो मेकआपआवथ' धर्ज ओरैबायदि बेखिनि टाइमखौ ओरैबायदि खस्थ'यैसो मोनदों आङो खालामनाय बायदि मोनदों बापरे another looks मोनसेबाव आरोबाव जोब्बाय फट'शुटआ हगारनोसै सुन्दरिनिफ्राय बान्दरि जाफिननोसै माबा दुर्गा माइसो जानो समायदों आंखो बिदि सिन्दुर लानायखाय जानोसै मा ओंख्रि बेखिनि जानोसै हा सब जोबजोब्बाय दा जानायनि फाला आयु आंनो बानलुखौ पियास दंना गैया हले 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 पियास पियास जानि आङो दिनै जाखांबाय थांनोसै मेगना ओरैबायदि मार्बल बख'बाय ओमफ्राय जोङो न'आव बिराद मेंबाय थांनानै उन्दुलांबाय थाथ'आखै बाय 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 मालाबा लोगो मोनलायगोन फैगौ थाबा थांसै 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 गाइस पाइस आवलि राज फुजा मोनफैबाय दा सफैबाय न'आव ओमफ्राय आंनि बेटुआनो दिनै सानसे आं गैयालासिनो थाबाय उनिस'नो नों गाबनाय मानो गाबनाय नोङो होबा मानो गाबनाय नोङो होबा मानो गाबनाय नोङो आंनि जिउ बिराद गोसोखांदों आं दिनैखौ गारना थांफेरामोन ना दिनैसो
जि अनसोबाय ना आंखौ नै senangnya nang kabakin apa? Hah? Kabakin? Kabakin na? Kabakin na? Masa ka? Si Pamduan to siya nga ba? Pamduan to siya. Masa ka? Gobaख्रुबबाबो अहालालै आंनि फिसाया दिनै आंखौ माबा मा बिराद गोसोखांदों आङो उन्दुनोसैनो आंनि सोनाया उन्दुनोसैनो आंसो दिनै सानसेया मोनाखै बिमाखौ नाबा दिनै सानसेया मोनाखै बिमाखौ उन्दुनो ओंखारबाय मामिनियाव न' गाबनाय ना गाबि नङाबा गाबनाय ना गाबि गाबद' मानो मायाव थांनाय नोङो आङो नोंनो सकेट लायनो थांदों नोंबो थांफागौमोन नों थांफाबा नों दुस्थ' खालामबाय थागोन ना ओंखायनोथ' आं लांफायाखै मानो बुदो नों लांफानानै मा नोंखौ लांफानांगौमोन आं बांखौ लांफानांगौमोन होमबा गाबोन लांफागोन दे नों मादैसो थाबाय थानाय टेक्टर नायनाय लगायाखै दहाय लगायाखै मादैया बे मबाइलावसो लगायनांगौ मादैनि मबाइलाव नायाखै नोङो दहाय टेक्टर मानो बेयावसो दं इहाय गैया इहाय साफा दं साफाखौ नायगौ नोङो मामिखौ गोसोखाङै मामिखौ खोन्थालाय सकिता जादो आंबो जानि जादो दे सकिता दौना हो आखाइसो जानांगौ जादों नों बेसे बुरजा गाबनाय आंखौ नागिरनानै होबा दा गुलुजों दसे थानानै आरामसे ड्रेसेस चेन्ज खालामनानै उन्दुनोसै दिनावनो फोजोबनोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम आलासि मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय जनालिखौबो अनबाय था बाय बाय होनग्रो बाय बाय होना